Tripura mothani lua jijangma bhaisa sal sanja jaro dakti village committee election Khlaijaknani Sanmungo Ranchandraghat Constituency Khlaijakha Homchang rally manjaka EM Suhel Deborma Ranchandraghat Constituency YTM President Riton Deborma TWM President Smita Deborma akosong Ashale Homchang rally o amsane lukura khatung dongthoni bisingte himlaika aba hakino rally o kognaraka EM Suhel Deborma media hambairibo jintini Ranchandraghat block committee by lua jijak chini joto warriors ro chini bubagrani naikolfang tei chini bubagrani tidulbong bai dini chini Homchang rally chengna thangi tongo jung joto saimano tini chini hayung ha kotoro chini hayung ha kotorni busarongni ini sal o salo जों अबनो मोइतो खलायनाय मसुंगो जों चिनि हावो चिनि राइट्स नो जों सेकजगै दंगो चिनि जे राइट्स जों मायांगै दंगो आबन बागै चिनि बुबाग्रानि जेन चाइतुकमान बिसिंतै बुसकांगो दाक्ति बिसि इलेक्शन जे खलायजेंगै दंमानि आबो मा खलायनाय नोंथुं ताय हाकै जतो चिनि राइट्स जों तिरक जों चिनि राइट्स जों मायांगै दंगो एबा सेकजगै दंगो निचिनि हायं हा कतरनि जे हानि बसारनि सालो जों अबनो मोइतो खलायफिनाय बुबाग्रा बिनि तैदुमुन बिसितै चिनि जतो वारियर्स तिनि जतो जागाव तिनि अमागे जों हमचां रैली खलाय दंगो अरेन बिसितै जों अबनो मेसेज दिनाय नायो जे बुसकांगो दाक्ति नो बिसिनि इलेक्शन मा खलायनाय तै चिनि जे 30% एकॉर्ड दंमानि आबो दाक्ति इमप्लिमेन्ट मा खलायनाय चिनि बुबाग्रा दिनै अलरेडी रेडी इंजाक चिनि बिसि इलेक्शन खलायंगाय सुप्रीम कोर्ट थांगे अब केस खलायनाय बागै अमा हाकिनो जों जत वारियर्स थानचा मा तंनाय ताय काइसाना लामा जे थानचानि बिसिं दिनो जों बुसकांगो चिनि राइट्स जों फिरग मानाय ताय कबनो दङ थानचानि फाननो रांनि फानपाइया खवाइनि सिमी बिप्लबनि ककथुम चिनि खरां implement